नोंबाय नामा आब'मोन आदा मा खबर माबोरै नांगौ फैनानै जोबोर मोजां नांदों औ दे नोङो लानसि एसे खुगायाबो एसे पावार ओंखारथों होननानै बे पावारखौ बायना लादों नै जों दायो अरुणाचल सिङाव हाबबाय ओमफ्राय जोङो बासाव गाखोदों नै लोगो सासे दङ अबंसा ओमफ्राय जायनाखि जों अट'आव गाखोना फैदोंमोन ना अट' गारियाव बिसोरहाय सानैया थाबोबाय जोङो दायो खैराबारि आनसलिकजों फैफाबाय बासाव ओमफ्राय जों दायो इटानगरखौ नायनो थांदों फार्स्ट टाइम आरोना इटानगरखौ जोङो नायनो होननानै फैदों दिनै जायनाखि जों 53 एनुवेल कनफारेन्सआव फैनायखायलाय बेयाव खाथि जायो ओंखायनो जों बेयाव बेरायनो फैबाय नोंथांमोननोबो दिन्थिनो आखायाव लानाय जाबाय स' बिदिब्ला नोंथांमोना फारि फारियै नायलांबाय थानो हागोन स' नोंथांमोननो आङो एसे हायो बे जायनाखि इटानगरनि जायगा अरुणाचलनि जायगा बे जायगाखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ इन्टारेस्टेबा लाइक खालामबानो जाबाय स' दायो नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगोन से अनाय आरो नांबावगौ अख्रांसेखौ मोनना गोरलै स' लोगोफोर जोङो दायो जोंनि जायनाखि बास फैनाय बे बासनिफ्राय जोङो ओंखारबोबाय बासआ माने बिथिंहाय गोजौआलागै थांनो हादिया दायो जोङो बासनिफ्राय ओंखारबाय जोङो बासखौ एसे दोनबोबाय ओमफ्राय जों दायो थांनो नागिरदों इटानगराव जों थाबायना थांनो नागिरदों स' नोंथांमोननोबो दिन्थिगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय स' माने दिनै लाइभआव फार्स्ट टाइम जागोन आरोना बे इटानगराव थांगोना ओमफ्राय ओरैबायदि समायना बिसोरनि जायगाया जायनाखि अरुणाचल बे जायगायाव सोरगिदिं माने बिल्डिं गोजा स' नोंथांमोना नायनाय सोरगिदिं बिल्डिं गोजा अ माय गड स' ओरैबायदि माने गोसोखौ माने जोबोर हेपि नांदों आरोना बेफोरबायदि जायगायाव दिनै मोनफैबाय स' नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोननो आङो फारि फारियै दिन्थिलांबाय थानो नाजागोन स' नायलांबाय थाबानो जाबाय मा मेंबाय नामा आब'मोन आदा मा खबर माबोरै नांगौ फैनानै जोबोर मोजां नांदों औ दे स' अ माय गड ओरैबायदि मोजां नांबाय आरोना प्रकाश आदा माबायदि नांदों फैनानै फंबाय बिराद मोजां नांदों दिनै दे आदायालाय जोबोर मोजां नांदों इटानगरखौ माने नुफेराखैमोन आरोना फैबाय फार्स्ट स' आंबो फार्स्ट टाइम इटानगरखौ नायनो होननानै दिनै फैनाय जाबाय स' नोंथांमोना नायलांबाय था स' जोबोर मोजां जायगा बियो स' जों दायो बार सायाव गाखोबाय थादों Holy moly guys! दे बिरग्लाबनाय नोंनि खानाया मौसुमि जाना बारो गोजा खाफालनि फोथाया बेलासि जाना फैयो सान्दुं अखा नेवसिनानै अननाया होयो साहारा नोंनि मेगना आंनो दायो बिसोरोहाय फटक लागासिनो दङ ओमफ्राय आं दायो नोंथांमोन आरो गोजौसिम लाना थांदोनि स' मोजां नांदों ना
Friends. So ini नुदोंना नै लामा सेरावनो बिल्डिं दङ खाथियावनो नै बे जाबाय नै लामा ओमफ्राय न'आहाय बिथिंहाय माबायदि थायो बिसोरहाय नै वाव बेयावहाय खामानि मावग्राफोर दङ माने दादा इटानगर तो एयारपर्ट केमान दूर আছে গভর্নর আমি নতুনকে আইছি নতুনকে আছে না কেমান মান বছৰৰ নতুন মানে কিমান মাহ হ'ল ইয়াতে আহাটো 10-12 দিন আছে 10-12 দিন না ক'ৰ পৰা আহিছে আপুনি তেজপুৰ তেজপুৰৰ পৰা না ঠিক আছে সেম না ঠিক আছে মানে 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 इटानगराव बिनिफ्राय थांलिया होननानै बुंदों स' माने आं सोंना लादोंमोन बिसोरो मोनथिनो मा स' लोगोफोर जोङो दायो बे जायगानिफ्रायनो फिन आरो जों जानिखि गहपुर एबसु कनफारेन्स जानाय बे जायगासिम जों फिन थांफिननो आखायाव लानाय जाबाय मानो होनना बुङोब्ला बेयो इटानगर नङा इटानगरा माने एसे थांबावनांगोन आरोना स' लोगोफ्रा बुंबाय माने बिसोरनि जानिखि आनसलिक बिथांमोननि आनसलिकआ माने बेयावसिम थांला होननानै बुंदों बेयावलागि थांला होननानै बुंदों ओंखायनो जोङो फिन आरो दायो थांफिननो नागिरदों न'सिम स' नोंथांमोना बे जायगाखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय एसेबाबो बे जायगानि थासारि जायगा माबायदि नोंथांमोननो दिन्थिफैबाय दिनै अरुणाचलाव स' आंबो फार्स्ट टाइम स' नोंथांमोनाबो जुदि बै अरुणाचलखौ दिनै नोंथांमोना फार्स्ट टाइम नुदोंबा बे जायगाखौ नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय लोगोसे शेयार खालामबानो जाबाय स' बेफोरबायदिनो नोंथांमोननो आं भिडिअ होबाय थानो नाजागोन स' दायो जोङो फिन थांदेनिसै जोङो जानिखि दोहै बास गारबोनाय बे जायगासिम फिन थांदेनिसै स' नै जायगाखौ जोबोर मोजां नांदोंमोन स' इटानगरसिम थांनो गोसो जादोंमोन बाट थांनो मोनासै आरोना स' नोंथांमोननिसिमबो आङो निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननो आङो बुंदोंमोन जे इटानगरखौ दिन्थिगोन होननानै बाट बे जायगानिफ्राय थांफिननो हायासै जोङो स' ओंखायनो जोङो रिटार्न थांनोसै स' नोंथांमोना नायलांबाय था एसे दिन्थिबावगोन नोंथांमोननो दै लादो दै नांगौ नामा दखानाव जोङो दै लोंदोंमोन ओमफ्राय नै पावार लोंना लानोसै एसे खुगायाबो एसे पावार ओंखारथों होननानै बे पावारखौ बायना लादों नै लोंनायखौ खिथि नै पावार बट लादों नै बेखौनो लादों बेबो लादों आंबो लादो लोंना लानोसै आरोना पावारखौ एसे पावार जासै मुङानो हा जोंनिया बासआ एसे उनावसो दङ ओमफ्राय बेखौ बेक खालामफिननो नागिरदों दायो फिन जोङो बासाव गाखोफिनबाय ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो बिसोरनि जायगाखौ दिन्थिलांगोन स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स' नोंथांमोनथ' इटानगरखौ दिन्थिनो हायासै बिसोरनि जायगा अरुणाचलनि जायगा बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय स' न'खौ नोंथांमोना नायलांनो हागोन माबायदि न'फ्रानो गासैनाबो माने बिल्डिं गोजा आरोना स' डेभलप गोजा बिसोरनिया नै ना स' गासैनाबो बिल्डिं ना स' नोंथांमोना नायलांबाय था स' दिन्थिलांबाय थागोन
जोङो दायो साहाखौ लोंखांनानै लाबाय ओमफ्राय आं दायो बिनि हटेलनि माने स' आदानिफ्राय फंनैसो बाथ्रा आरो मिथिना लागोन स' नोंथांमोना खोनासंनानै ला स' आदाया फंनैसो बाथ्रा बिनि बागै एसे बुंनानै होनो हागोन नामा आदा बिथाङा टेनजिं ओमफ्राय मेन गोलावसिन बिनि माबाया टाइटेला ओमफ्राय जोङो बक्सिंनि अफिसियेल टीम माने रेफारि जाज बिथाङाबो नेसनेल सासे माने लादाखनिबो बक्सिंनि जेनेरेल सेक्रेटारि बेजों अलिम्पिकआवबो दं बिथाङा इटानगर स्पराव दं दिनै बिदिनो बेरायनो फैबाय गोसोखांबाय लोगो मोनबाय बिदिनो थेंक इउ सनाम हटेल होनना बुङो बे सनाम हटेल स' जोंखौ माने पेमेन्ट लायालासिनो दिनै साहा लोंहोबाय माने आदानि लोगो बियो स' जों दायो माने साहाखौ लोंखांबाय स' थेंक इउ सार थेंक इउ स' जोङो दायो बे जायगानिफ्राय ओंखारनोसै स' नै दायो साहा लोंखांबाय आरो जोङो बायहेरायाव ओंखारनोसै ओमफ्राय नै नाय बेनारा गोजौ दङ स' नुदोंना गोजौहाय दायो जोङो बाससिम थांफिननोसै बासखौ बिथिंहाय दोनदों नै स' बाससिम थांदोनि दायो जोङो बासाव गाखोनोसै लोगोफोर जोङो अरुणाचलनिफ्राय दायो मोनफैबाय सफैबाय दायो नै सेन्ट्रेल कनफारेन्स एबसु जायनाखि 53 कनफारेन्स जानानै बे जायगायावनो जादों स' नोंथांमोना भिडिअखौ नुबाय थागोन स' नायलांबाय थाबानो जाबाय आरो दिनैनि बे भिडिअआ एक्सट्रा नङा होमबा बे ब्लग भिडिअ स' बेयाव आङो ससे बनायनाय जाबाय स' बे ससे भिडिअखौ नोंथांमोना मोजां नांदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो दिनैनि बे ब्लग भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ बे एबसुनि कनफारेन्स बे कनफारेन्सनि भिडिअखौ आङो नोंथांमोन एक्सट्रा बनायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दायो दिनैनि बे अरुणाचलाव थांनाय जायनाखि ब्लग बे ब्लग भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय